खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव खनले बर'फोरखौ नासयनाय बे खेबावबो बर' फरायसाफोरखौ नासयदों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव 5 बोसोरनि BA आरो MA नि थाखाय जि इन्टिग्रेटेड मास्टार प्रग्राम खुंदों बेयाव जोंखौ नेवसिनानै बर' आयदा आरो बर' बिफाननि अनगायै गासैबो रावनि आयदाफोराव 5 बोसोरनि थाखाय मास्टार प्रग्राम खुंनो खाबु होदों नाथाय बर' फरायसाफोरखौ नेवसिनानै बर' बिफान फरायनो खाबु होआखै बेनि थाखाय इउनिभार्सिटिनि अथ'रिटिनाव दाबि खालामनाय जाबाय लोगोसे लाइजामबो लिरनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ नाथाय जोंनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि सोमावसार बसुमतारिया जेब्ला इउनिभार्सिटिनि अथ'रिटिखौ लोगो हमनो थाखाय गोबां नाजादोंमोन अब्ला इउनिभार्सिटिनि अथ'रिटिया मिथिङाव दं बायदि बुंनानै लोगो हमनायनिफ्राय गोजानाव थादों जायजों दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबो गोजोननाय गैया होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ लोगोसे बेफोर जेंनाखौ लानानै आसुजोंबो सावरायगोन आरो एकाडेमिक सेसन 2023-24 आव बर' आयदा आरो बर' बिफानखौ 5 बोसोर जिबायदि नेवसिदों बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया गुबुन बिफाननि थाखाय मास्टार प्रग्राम बेखेवनो हायोब्ला जोंनि बर' बिफाननि थाखाय मानो हाया थारैनो जोंखौ खोमसियाव दोननानै जोंनि फरायसाफोरखौ नेवसिनो नागिरदों आरो बेखौ लानानै गोबां दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ मेघालया पुलिसा शिलंआव 15 देहा फालांगिरिफोरखौ हमदों मेघालया पुलिसा पुलिस बाजार ओनसोलाव सिग्रोमनानै 15 देहा फालांगिरि आइजोफोरखौ हमनो हादों लोगोसे गोबां बिबांनि जौबो हमनो हादों रिपर्टनि बायदिब्ला शिलंआव दावबायारिफोरा जाहाथे रैखाथि मोननो हायो बेनि थाखाय पुलिस बाजार ओनसोलाव सिग्रोमनाय जादोंमोन जेराव आयेन बेरेखायै गारि सालायनाय जौ लोंनानै गारि सालायनाय हेलमेट गानालासे गारि सालायनाय मडिफाइ खालामनानै साइलेन्सार लागायनाय बायदिखौ हमनो हादों आरो गासै 2 लाख जुरिमाना बोखांनो हादों बेनि अनगायैबो पुलिस बाजार ओनसोलाव 15 देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों मेघालया पुलिसा साहारा ग्रुपनि 4 कअपारेटिभ ससाइटिफोराव जायफोरा रां दोननानै रांखौ मोनफिननो हायाखैमोन बैफोर रांखौ होफिननो थाखाय मिरु सरकारा थांखि लादों आरो बे रांखौ होफिननो थाखाय मिरुनि नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथाङा पर्टेल बेखेवनानै होदों पर्टेलनि मुङा CRCS साहारा रिफान्ड पर्टेल बे पर्टेलाव रेजिस्टार खालामनायनि 45 साननि गेजेरावनो जायफोर बिथांमोनहा साहारा ग्रुपनि 4 कअपारेटिभ ससाइटियाव रां दोनदोंमोन बिथांमोनहा गावनि रांखौ मोनफिननो हागोन आरो 10 कौटि सुबुंफोरा रांखौ मोनफिननो हागोन होननानै मिथिहोदों पर्टेलनि वेबसाइटआ mocrefund.crcs.gov.in रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 29 मार्च 2023 आव सुप्रिम कर्टआ 5,000 कौटि रांखौ साहारा सेभिरि फान्डनि एकाउन्टनिफ्राय सेन्ट्रेल रेजिस्ट्रार अफ कअपारेटिभ ससाइटि CRCS आव ट्रेन्सफार खालामनो थाखाय बिथोन होदोंमोन बे लेखायैनो साहारा ग्रुपनि 4 कअपारेटिभ ससाइटिफोराव जायफोरा रां दोनदोंमोन बिथांमोननो रांखौ हरफिननो थाखाय थांखि लानाय जादों साहारा ग्रुपनि 4 कअपारेटिभ ससाइटिफोरा जाहैबाय हमारा इंडिया क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी लिमिटेड कोलकाता सहारा क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी लिमिटेड लखनऊ सहारियन यूनिवर्सल मल्टीपर्पज सोसाइटी लिमिटेड भोपाल और स्टार्स मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसाइटी लिमिटेड हैदराबाद जायफोर बिथांमोनहा साहारा ग्रुपनि बे 4 कोऑपरेटिव सोसाइटिफोराव रांखौ दोनदोंमोन बिथांमोनहा गावनि रांखौ मोनफिननो हासिगोन 2.5 बोसोराव मा मावदों जेबो नुवाखै 2.5 बोसोराव सावस्रि बिफानाव मा खामानि जादों बेखौ जेबो नुवाखै आरो बिटिसिनि सावस्रि बिफाना दा जोबोद गाज्रि थासारियाव दङ डक्टर गैया नार्स गैया आरो हस्पिटालाव इनफ्रास्ट्राक्चार गैया बिटिसिनि बे थासारिखौ फोरमायथिदों दिपेन बर'आ लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि सावस्रि बिफाननि EM अरब कुमार देआ गावनि बिबानखौ मोजाङै मावनो हायाब्ला रिजाइन होथों जायनाखि EM अरब कुमार देआ 1 सेकेन्डआवनो बिटिसि सरकारखौ सिफायनो हायो होननानै बुंथिदोंमोन आरो फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपिआ बिटिसिआव हारसिङैनो सरकार दागोन होननानै बुंथिदोंमोन बेनि उनाव EM अरब कुमार देनि हेंथा UPPLनि दैदेनगिरिजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरियाबो खुगा बेखेवदों दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि जाय EMआ बेबायदि बुंदों बिथाङा एबसु आन्दलन BLT आन्दलन आरो NDP आन्दलन बबे मोनसे आन्दलनजों सोमोन्दो दङ बिटिसि आरो बिटिआर दानायाव 34 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसु BLT आरो NDPनि सोमावसारनायाव 5,000नि गोबां मुंख्लंफोरनि गोथां थैजोंसो बिटिसि आरो बिटिआरखौ मोननो हादों मुंख्लंफोरनि जिउ दान होनायजोंसो 6 शेड्युल काउन्सिल मोननो हादों नाथाय सोरबाया खर'आव खान्थाल बुफ्रुनानै जानानै थांनानै थानो जाहाथे सिमां नुवा
गुबुन रायजोआव थासारि लाबोनाय बायदि जोंनि काउन्सिलाव सोरबा लाबोनो नागिरोब्ला बेखौ गनायनाय नङा। संग्राम खालामनानैसो बर'फोरा काउन्सिलखौ मोननो हादों, जायखौ लानानै बर'फोरा गोबां सिमां दं, नाथाय बे मिजिंखौ सिफायनो नागिरोब्ला रायजो राजाफ्रा गनायनाय नङा होननानै बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे EM बिथांनि बिबुंथिनि सायाव बुंथिबावोदि बेफोरबायदि साननाया जायनि मेलेमाव फैदों बेखौ एंगारनाया मोजां, मानोना थासारिया गिख्रंथाव जागोन, जाय थासारिखौ थांनाय 34 बोसोराव नुनो मोन्दों होननानै फिननाय होयो दिपेन बर'आ। फोरमायथिनो गोनांदि BTC सोरखारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हुमखि होदोंमोन BJPनि EM अरुप कुमार देआ, आरो जायनाखि थांनाय 2015 मायथाइयाव BJPआ सासेल' देरहासारनो हादोंमोन आरो 2020 मायथाइयाव 9 MCLA देरहासारनो हादों। BJPनि MCLA देरहासारनाया बांगासिनो दङ। बे लेखायै 2025 मायथाइयाव BJPआ हारसिङै BTCआव सोरखार दागोन होननानै बिबुंथि होदोंमोन EM अरुप कुमार देआ। गुवाहाटीआव थानाय अय' हटेलनिफ्राय सानै हिन्जावखौ रैखा खालामनो हादों। आइजो लांखारग्रा दुथाङा सानै आइजोखौ सिलचरनिफ्राय लाबोदोंमोन आरो मुम्बाइ फारसे लांनो नागिरदोंमन। बेयावनो सानै आइजोखौ गुवाहाटीनि लालगणेशआव थानाय अय' हटेल अनुराग रेसिडेन्सियाव दोनथ'दोंमोन। उनाव बेनि सायाव खौरां मोननानै आसाम सेन्टार फर रुरेल डेभेलपमेन्टआ पाटासिल आमबारि पुलिसनि मददजों अनुराग रेसिडेन्सियाव रेड खालामदोंमोन, जेराव आइजो लांखारग्रा राहुल आहमेद लास्कारखौ हमनो हानायजों लोगोसे सानै आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों। रैखा खालामनो हानाय सानै आइजोफोरा सासेया 18 बोसोर बैसोनि उन्दैसिनमोन आरो सासेया 18 बोसोर बैसोनि बांसिनमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला दुखुथिया नखरनि सुबुंफोरनो खामानि होनायनि लब दिन्थिनानै बेबायदिनो गुबुन रायजो फारसे लांनानै थाङो, नाथाय खामानि होनायनि सोलायै आइजोफोरखौ फानहैयो होननानै फोरमायथिदों आरो बांसिनै गोरिब थाखोनि आइजोफोरखौ थांखिनानै दुथांफोरा जे सायो होननानैबो फोरमायथिदों। ओजोंहाय हटेलनि बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला दुथाङा आइजोफोरखौ बिनानाव होनानै थगायदोंमोन आरो नखरनि माखासे जेंनानि थाखाय हटेलाव दोनफैनाय जादों होननानै साननैनिफ्रायनो हटेलाव दोनफैदोंमोन होननानै फोरमायथिदों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सानै गार्डखौ सासपेन्ड खालामदों। ड्राग्स मोननायनि दायाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सानै गार्डखौ सासपेन्ड खालामनाय जादों। मुङा फारियै राजु ठाकुर आरो थांकेश्वर दास। रिपर्टनि बायदिब्ला जेलाव हाबनायनि सिगां गुबुन साननि बायदि रुटिन चेकआप खालामनाय जादोंमोन। बेयावनो राजु ठाकुर आरो थांकेश्वर दासनाव ड्राग्स मोननो हादों आरो जेलाव ड्राग्स साप्लाइ खालामनायनि दायावनो बिसोर सानैखौ जेलनि अथ'रिटिया सासपेन्ड खालामदों। सिगांनि समनिफ्रायनो बेबायदि साप्लाइ खालामनायनि सन्देह खालामदों बिथांमोन सानैनियाव, लोगोसे बे खामानियाव आरोबाव सोरबा सुबुंनि आखाइ थाबावनायनिबो सन्देह खालामदों। बेनिखायनो दा नायसंनाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों। गलाघाटआव पासपोर्ट जानानै सासे आइजोनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राबै बेरामाव गोग्लैदों। सानै आइजोफोरा बार्गार जानायनि उनावनो बेरामाव गोग्लैदों, जेरै खिनाय, गोबानाय, खर' सानाय, उदै सानाय, लोमजानाय बायदि बेरामाव गोग्लैदों, जायनि थाखाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव लाबण्या तामुली मुंनि सासे आइजोआ जिउ खोमानांदों आरो बिनु बरा मुंनि आइजोआ दा फाहामथाय लागासिनो दं। रिपर्टनि बायदिब्ला सानै आइजोफोरा बिपुरियानि नयनतारा रेस्टुरेन्टआव बार्गार जादोंमोन। बेनि उनावनो बेरामाव गोग्लैनो गोनां जादों सानै आइजोफोरा। दा सानैनि मादाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जाबाय। नगावआव गुलि गावनानै फिन लुथिनाय जाथाय। नगाव जिल्लायाव आयेन बेरेखा आरो समाज बेरेखा खामानिफोरा गोबां जानायखौ जों नुबोदों। दा आरो फिन CSPनि बिगोमाखौ गुलि गावनानै 2,87,000 रां लुथिदों। नगावनि जुरियायाव थानाय दागावआव जादों बे जाथाया। SBIनि CSPनि बिगोमा आब्दुल वासिरा रां बुथुमनानै CSP अफिस फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथांफोरा CSPनि बिगोमा आब्दुल वासिरनाव रां दाबि खालामदोंमोन, नाथाय रांखौ हरियाव आब्दुल वासिरनि सायाव गुलि गावनानै रां थानाय बेगखौ लानानै थांदों दुथांफोरा। खाफाल मोजां, लुथिग्राफोरनि गुलि गावनाया आब्दुल वासिरनाव नाङाखै आरो बिथाङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। उनाव गासै जाथायनि सायाव दागाव पुलिस थानायाव गसर हैदों बिथाङा। बेरेखा दोलो UPAआ गावसोरनि मुंखौ सोलायबाय। दा UPAनि सोलायै इन्डिया खालामनाय जाबाय। बेरेखा दोलोआ लकसभा बिसायख'थियाव BJP आरो NDAखौ फोजोबस्रांनो थांखियै गोख्रों थांखिफोर लागासिनो दङ। बिथांमोनहा मोननै बेरेखा दोलोआ ज' जानानै बेंगालुरुआव जथुम्मा जिरायदों, जेराव बिथांमोनहा गोबां थांखि लानायजों लोगोसे UPAनि मुंखौ सोलायनानै इन्डिया, अदेबानि इन्डियान नेशनेल डेभेलपमेन्टेल इनक्लुसिभ एलायन्स खालामनाय जाबाय। दानिया NDA आरो इन्डियानि गेजेराव दावहाया जासिगोन। नरेन्द्र मदि आरो इन्डियानि गेजेराव दावहाया जागोन होननानै फोरमायथिदों आरो जाय इन्डियाजों दावहा नांगोन बेयाव इन्डियायानो देरहाखागोन होननानै फोरमायथिदों राहुल गान्धीआ। हादरनि सुबुंफोरनि मोन्थायखौ NDAआ जेरैबायदि नारदबनानै दोन्दोंमोन, बेनिफ्राय उदां खालामनो थाखायनो बे दावहाया जागोन होननानैबो फोरमायथिदों राहुल गान्धीआ। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा
अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों